बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसन मोनाखै बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौ माबोरैहाय मोनगोन आंनि फेसबुकआ माबा प्रब्लेम जाबाय नामा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल इनेबल जाबाय स्टार सेटआप खालामबाय नाथाय बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौ जों मोननाय जायाखै होननानै गोबाङानो आंनाव मेसेज हरगासिनो सोंहरगासिनो गोबाङानो कनफिउज जागासिनो स' लोगोफोर नोंथांमोननि कनफिउजखौ आङो गोजान खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां बे भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौ माबोरैहाय मोनगोन आरो माब्ला मोनगोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिलांगोन जेबो कनफिउज जानाय नङा बे भिडिअखौ जुदि नोंथाङा फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलाङोब्ला सोरनाबा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल इनेबल जाबाय सोरनाबा स्टार सेटआप खालामबाय बायदि बायदि टुल्सखौ मोनबाय नाथाय नोंथाङा बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौनो मोनाखै जुदि नोंथाङा बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौनो मोनाखै अब्ला नोंथाङा फेसबुकनिफ्राय जेसेबां आर्निं खालामदों बे आर्निंआ नोंथांनि बैंक एकाउन्टआव माबोरै हाबफैनो नङा होमबा स' गोबाङानो टेनसन गोबाङानो कनफिउज जागासिनो लोगोफोर बेयाव आं सासे बिनानावनि फेसबुकआव लगइन खालामबाय बिनिफ्राय प्रोफेशनेल डेशबर्डआव आं क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नायनो हागोन मनेटाइजेशननि सेक्सनाव बिथांना माने स्टारखौ सेटआप खालामबाय स्टाराव क्लिक खालामोब्ला बेयाव स्टारा सेटआप जाबाय स्टारनिफ्राय बेसेबां आर्निं जायो बेयाव जागोन नाथाय नैबे हमाव क्लिक खालामनानै जेब्ला पे आउट्सआव क्लिक खालामो पे आउट्सआव जेब्ला क्लिक खालामगोन बेयाव बेसेबां आर्निं जादों बेयाव श' जाजोबगोन अके बिनिफ्राय नैबे सेटिंसनि आइकनाव जेब्ला क्लिक खालामगोन बेयाव नायनो हागोन बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनानो गैया माने बैंक एकाउन्ट एडखौनो खालामनो मोनाखै नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेशन फैबाय नाथाय सेटआपबो खालामखाबायबो जानांगौ नाथाय बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौ मोनाखै नङा होमबा बे माबाफोर प्रब्लेम नामा बेयो जेबो प्रब्लेम नङा माबोरैहाय मोनगोन माब्ला मोनगोन आं नोंथांमोननो खिन्थागोन अके नोंथांमोना नायनो हागोन बेयाव कान्ट्रि बिजनेस नेमल' दङ बिनिफ्राय नोंथांनि बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौनो मोनाखै स' लोगोफोर नोंथांमोना बारा कनफिउज जानाङा नोंथांमोना बेयाव बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसनखौ बे माने मोनसे फेसबुकनि आपडेट जोबोद गोबाव जाबाय बे आपडेटआ फैनाया गोबाङानो माने सिगांबो मोनसे भिडिअ बानायखादों बे भिडिअखौ जानो हागौ जाय नुवाखै बिथांमोना कनफिउज जानानै दङ स' आं बे भिडिअखौ आरो सेकेन्ड खेब बानायबावनाय जादों लोगोफोर बेयाव नायनो हागोन नोंथाङा गाहायाव जेब्ला नोंथाङा पे आउट्सआव क्लिक खालामबायथ' ओमफ्राय सेटिंनि आइकनाव जेब्ला क्लिक खालामगोन बेयाव आपडेटनि अपसन ओंखाराखै जे बैंक एकाउन्ट बैंक डिटेल्स गासैबो नोंथांनि डिटेल्सखौ होनो मोनाखै माने अपसनानो गैयाबा माबोरै होगोन नङा होमबा स' बेयो नोंथांनि प्रब्लेम नङा फेसबुकनि जेबो प्रब्लेम नङा बियो मोनसे आपडेटसो जेब्ला बे आपडेटखौ आं नोंथांमोननो खिन्थानि अब्लासो नोंथाङा बुजिगोन बेयाव आपडेटनि गाहायाव मा लिरनाय दङ टु आपडेट you need to complete onboarding you need to have earnings that meet the required threshold of $25 नोंथाङा स्टार्सनिफ्रायनो जा बा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सनिफ्रायनो जा जिखुनु टुल्सनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन $25 नोंथाङा आर्निं खालामग्रोनांगोन जेरैखि जायाबाबो $25 आर्निं खालामखांनायनि उनावसो नोंथाङा बैंक एकाउन्टखौ एड खालामनायनि अपसनखौ मोनगोन बे फेसबुकनि मोनसे आपडेट लोगोफोर बिनि सिगां नोंथाङा बैंक एकाउन्ट डिटेल्सखौ आपडेट खालामनो हाया अके स' बिनि थाखाय इसेबां टेनसन लानो नाङा बैंक एकाउन्ट डिटेल्सखौ आपडेट खालामगोन सानसेबाबो नोंथाङा खालामखाथारनांगोन जुदि नोंथांनि आर्निंआ बुरजा जागोन माने $25 प्लास जानायनि लोगो लोगो नोंथांनि बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसना गेवगोन आरो फैगोन आरोखि आपडेट खालामनो हागोन आरोखि बिनि थाखायनो नोंथाङा गोबां माने जाहाथे उनाव बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसना जेब्ला फैगोन अब्ला नोंथाङा गोसोबायदि खालामनो हायो मानि थाखाय बेफोरबायदि खालामदों होनबा फेसबुकआ सोरबा माने बैंक एकाउन्ट डिटेल्सखौ आपडेट खालामनायनि अपसनखौ मोननाय लोगो लोगोनो गड़बड़ खालामो गोबां गड़बड़ खालामनानै दङ दासिमबो सोरनाबा प्रब्लेमा सल्भ जायाखै गोबांनिखौनो आं प्रब्लेमखौ सल्भ खालामना होबाय नाथाय सोरनाबा प्रब्लेमा दाबो सल्भ जायाखै आरो गोबां जायगा दङ मिन्थियै दङ भिडिअसफोरखौ नायनानै सल्युसन नागिरलाबायदों बिथांमोना माने बैंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसन फैनाय लोगो लोगो खरदर खालामना लायो सोरनाबा डेट अफ बार्थ मिस्टेक होना लायो सोरनाबा उनार नेम मिस्टेक होना लायो सोरनाबा बिजनेस इन्डिभिजुवेल जानांगौ प्राइभेट कर्परेसन होना लायो बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि गड़बड़ खालामनानै लायो बिनि थाखायनो फेसबुकआ माने जाहाथे उनाव सोलोंनानै लाथों उनाव मिन्थिथों उनाव लासैनो मोजाङै क्लियारलि गावनि खेबसेयावनो माने क्लियार खालामनानै लानो हाथों होननानै फेसबुकआ बेफोरबायदि आपडेटखौ होनाय जादों बेनिखायनो जेब्लासिम नोंथाङा $25 खामाया अब्लासिम बे बैंक एकाउन्टखौ एड खालामनायनि अपसनखौ नोंथाङा मोननाय नङा आरोखि बे नोंथांनि कनफिउजआ बेयावनो क्लियार जाबाय जानांगौ अके जेब्लासिम नोंथाङा $25 आर्निं खालामा अब्लासिम बे अपसनखौ मोना बिनि उनावसो नोंथाङा मोनगोन $25 उनावसो दा हमनानै ला नोंथाङा बेयाव $0.25 जानानै दं नङा होमबा नैबे 0नि जायगायाव $25 जानांगोन अब्लासो मोनगोन आरोखि बिनि उनाव नोंथाङा बे एकाउन्टआ लोगो लोगोनो $25 नोंथांनि बे बैंक एकाउन्टआवबो हाबफैगोन आरो बिनिफ्राय नोंथाङा आर्निंखौ जेसेनो खालामलांबाय थागोन एसेनो नोंथांनि एकाउन्टआव हाबफैबाय थागोन आरोखि स' नोंथाङा बे बैंक एकाउन्टनि होनायनि अपसनखौ मोनाखै होननानै फेसबुकआ माबा प्रब्लेम जाबाय नामा होननानै नोंथाङा टेनसन लाबाय थानाङा बैंक एकाउन्टखौ होनाय लोगो लोगोथ' नोंथांनि बैंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयाना नोंथाङा आर्निं खालामग्रोनांगोन बेनिखायनो $25 आर्निं खालामग्रो जेरैखि जायाब्लाबो बबे टुल्सनिफ्राय
$25 खामायनायनि सिगां बा बेंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसना फैनायनि सिगां नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलाबो फैनो हागौ नाथाय जेबो प्रब्लेम नङा आर्निं खालामबाय था कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल फैग्रोबाथ' आर्निंआथ' थाबैनो $25 थाबैनो जागोन अके आरो जुदि कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल फैयाखै अब्ला स्टारनिफ्राय नोंथाङा $25 खामायग्रोनांगोन आरोखि आरो स्टारनिफ्राय $25 जागौ मानि कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला फैखागोन नोंथाङा जुदि रेगुलार एक्टिभ नोंथाङा पस्ट होबाय थायोब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलाबो बिनि सिगां फैनो हागौ अके स' बेंक एकाउन्ट एड खालामनायनि अपसन गैया होननानै इसेबां टेनसन जानो नाङा अके सिगां नोंथाङा $25 खामायग्रो बिनि उनावसो बे अपसनखौ मोननाय जागोन अके आइ होप नोंथांनि कनफिउजआ क्लियार जाबाय डाउटआ क्लियार जाबाय जानांगौ बे भिडिअनि गेजेरजों अके स' भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफर्मेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार